एम्फौ नांगौबा एम्फौ नांगौबा नङा दानोथ' जाया जेनेबा दा सिख्रिनि महर नालाय ओमफ्राय नै बिदै दैबाय सिख्रि जानानै सप्तासेनि उनावनो थैयो जाहैदों बे बिदै दैखांबाथाय नै बिदैया बेयाव सिथाबजोब्बाय सानबेसे जाखो बिहा हरथामनि बिदै नैबे हरनै बोरो बोरो एम्फौ दं बेयाव एम्फौ बोखारलाय दङ बिलाइआ नै इनु मिनि मिनिथार ओमफ्राय नैबे बे बेहा बिनिनो बिदैखा बिनिबो बिदै सोर देरसिन बे मोनथामजों बे देरसिन ओमफ्राय नैबेहाय सेकेन्ड नैबे सेकेन्ड हरसेनि ओमफ्राय बाव ओंखारबावनांगौ ओमफ्राय नैबेबो ओंखारबावगोन बे ओंखारगोन मासेबो ओंखारथ'वाखै बेहा बाबरे सानबेसे जाखो बाजै बे 6 दिन जाबायदां सानथामजों सानथामजों गयो नालाय दिनैजों 6 दिन जाबाय नै 6 दिनबा बिदि गोमो गोमो फिसा फिसा जायो जायामोन मानि जानांगौ आरो नै जासिबा बाहादुर 6 दिननि एम्फौ बियो नैबे गोथां गोथाङाव सेस ना खालारानो गोथांखा बिलाइ दंजोबो बाव सनु मनु नाम गैयालै मोनथाम थाखोनि दं नै बेहा फिसासिन बेहा लोमदों जाहैदों एबार बेहा एसे मोनब्रै जा थाखो मोनथाम ओमफ्राय नैबेहा गोरलैसिनथार ओमफ्राय दा बिसोर लोमदों नालाय आदार जाया एबार कालार चेन्ज जासिगोन बिस्रा एसे देरबोसिगोन आरो बे सबसे फिसासिन ओमफ्राय दहाय देखायनाय ओमफ्राय खोबना दोनथ'नोसै सान्दुंआव रानोनो माबाबाय मा होनलै दालायाव थिखोबाय होननो रोंबावा दालायाव थिखोनायखौनोथ' मिनि ओंखारदों जोंनिफ्राय जौसिन जाबाय दालाया बोरो देलाय गसंलाय जौसिन नङाबा माथो बोरै होनांगौ मा बेसे जाखो बे दिनैजों बे बिमानि फिनथाम लोमबाय बेहा फिनथाम लोमबाय खनबेसे लोमनांगौ बिमा जानो खनसे लोमबावगौ होमबालाय खनसेल'सै बिमानि नै बिसोर खनथाम लोमबाय ने एबार खनब्रै लोमबाथाय मादार जासिगोन आनै बिस्रा आलदालाय ना नै बिस्रा आलदालाय बिस्राबा खै दिन बैसो जाखो खननै लोमबाय खननै दंबावो बिनिफ्राय बिमा जासिगोन कालाराबो सोरबा सोरबा आलदा आरो माबा थान्दै जागोन थान्दै औ थान्दैनिफ्राय बहर सबनिहा ओमफ्राय थान्दैनि अखानायै बहर जाबाय बहरनिफ्राय आरो माबा जाबाय बहरनिफ्राय खिबुखौ आरो लान्जायखौ मा होनो थान्दै जाहैबावबाय नङा बे बहरनि उनावनो खेमसेनो फिथोब थोबबाय नामा दिनै सानबेसे दा हमबाय दा मोनायाव थोबबाय नङा नोंसोर दा बेवहाय बासिनानै हमबावगोन ना मागोन गैला बोरै सिनायो अबेहाय सिनायो खोन्था आहा सानदों रङाव सिनायो गोमोसिन जायो खोमा लुथ्रु बिसिनाव जेबो गैला ना मा बेन्दोंल'सै ना एबार माबा खुन्दुं बेन्दों सोनलांबाय आहाबो बिदिसो दोनबा गोलैबायगोनलै आथा गोनांखा न'निफ्राय खय किल'मिटार गोजानाव लायखो नों दिनै देरहांगाव जोंनिफ्राय बेसे गोजान जागोनथाय गोजान जायोहाय साइकेलजों लायदों दाब्लिंलायबावसो साइकेलाबो जा लाना सालायबाय आं ओंखाम गैबावा नामा ओंखाम गैया फुङावबो जालांबावाखै गामियाव लायगोन होननानै अयथासार नै बांगालफोरनिसो मोनदों ना बांगालफोरनि माखासे ओमफ्राय मिथिबायना बयबो बिदि लायो ओमफ्राय दाना ओरैनो फ्रियावथ' रावबो हरखाला फैसा बेसेबां सासेना 150जों दख'ना बुंदों मोनसेया 20 थाखा बुरजा लाबाथाय बिदिनो गोजान गोजान लायनांगौ गारि भारा थारिखना 20 थाखानाबो एसे थनगासे जाहां जादों बोरो फिथोब थोबखो ना माखो मा जाखो होनखादोंना फिथोब थोबगोन बाजैया मैया माथो बस्था मना होनो बोरो मैया ओंखारजेन मैयानि बिमा मैया आं खेबनाय मैया मनाय माबायाव मानखोनाया दिनै थोबबाय बोखारला ओमफ्य बे एसेनो जासिगोन ना एबार ओंखारबावगोन एबार दा बे खुन्दुं ओंखारबावगोन ना ओंखारला गाबोनबो जाजाया समनिहाबो माबा जाया मा जाजानो थोबबाय थागोनब्रा आं होनदोंना सयथा ना बेसेबां दंमोन बाव एसे आयौ आरे आं हाबनो गिलांहाय दे बोरो अबे मोननाय बे खर'ना मोनजोबनाय नों खेबहर आं गियोहाय आंना नै साहाबो दं आखायाव बोरै मिन्थिखो नों खर'आव मोनबाय होननानै ना गोजौ मानखोखायो गोमोना नै बिसोर मोननायनो लोगोफोर आयै दिनै मेरजा हमनो मोनगोन ना नों गोमोना नै उदैयाव जेबो गैला बिराद खुन्दुंल'सै
ओमफ्राय बियो दायो मोनानिफ्राय फिथोब थोबसिगोन आरो नै ओंखारनानै खर'आव दावखो थाजोबो बेखौल' हमनांगौ दावखोनायखौ हमाबाथाय थाल्ला मानसावनानै बोजों थोबहैयो गोजौआवबो थाङो थिङावबो दावखोलांजोबो नै बेयाव बेजों थौसे जासिगोन दहायबो दोनहैखांबाय जा बुरजा दिनै एसे बुरजा बांसिन ओंखारगोन बिसोरो मोननानै बाव दोनफैबाय ओमफ्राय दा फिथोब थोबसिगोन फिथोब थोबनो थाखाय बेखौ मा होनो मोखोना बिलाइ ना माबा मोखोना बिलाइयाव दोनबाय नै बिसोर थोबग्रोबाय माखासे आयो मारै हमो दालाबो बिनिफ्राय दालाबोखा इयो मेवना आं मेवजोबो गिलु बालु बेखौनो जाबावो आइजोफोर आं थारमाने बे न' सिङाव हाबनो हाया नालाय आं बाहेरानिफ्राय खेबहरो लोंबाय आं बाहेरानिफ्रायनो खेबहरो ओमफ्राय आं खाथियाव खेबहोथारनांगौबा गाव बिसोरखौ नैबे एम्फौ लाग्राखौ नङाबा बे नानिखौ खेबहैयो आं माने बे सिंसिम थांनो हाया नालाय गोदो गाबखांबावबायसो आङो जेनेबा मा जागोन दा गाबबाय बियो एम्फौ गिनानै एम्फौखौ संनो थिनबायबा ओमफ्राय गाबखो एम्फौ गिदों होनबाय आयु एम्फौ गिना गाबबाय होनबाय आंहा एम्फौ संनो रोङिखौनो संनो थिनो गिनायखौ संनो थिनो नालाय माथो गाबखागोन ना आङो जाफेराबो दांफेराबो खाथियावनो थाङि दासो एसे गिगाबाय आं दरखंसिम फैनो हाबाय सिंसिम हमहैनो हाया बिदिल' एसे नायनो हाबाय आरो लाबाय थाबाय नालाय ओमफ्राय दा बिसोर फिथोब थोबसिगोन थोबनानै एबार जिरनायखौसो नुसिगोन होनबा नायलांबायथ' ओइ जालि खाजेनबाय मेरला दासो खाजेनदों बगर थान्दै लानजाय बगरनि लानजाय बहरनि लान्जाय जाहैबाय बहरखौ मैया खादों बेबो बहरानो जाहैबाय ने मोनसेनि दान्दा मोनसेनि बहर नै मालाबानो बेसेबांबा बुरजा जिरखांबाय मानो गोसोम जाखो फिथोबालाय जानोहाय सान्द्रिनि आरामथाय नै बाव सान्द्रिसोमोन ओमफ्राय बेखौ जिरबाय दिनै खैदिन जाखो गासै होद बेखौ होनदों नामा गोरलैनिफ्राय मोनजासिम लोखि फुजायावनो मोनदां लोखि फुजानिफ्राय सानहरदो दा खालि फुजा बायलायबाय लोखि फुजायाव बिदैमोन बेखौनोथ' बिदैनिफ्राय खेबदों नालाय आं ओइ आबा बेयाव खै केजि जागोन सेरसे जाजोबो एसे खम जागोन 100 थाखा पवायाव दा जानो रेडि जाबाय सोरबाफोर जानो गोसोबा लांफैनै मा इसे समायना आं बारा गिबावलाथ' खाथियाव थानो हाबायथ' फैयै मास मोनसेनि उनाव आंनि ब्लगा जोबफैबाय दिनै फार्स्ट जिरजेननाय बे ना बाजै बेसेबां ओंखारबाय सेरनै ओंखारसिगोन बाव मा सेरथाम ना सेरनै 2.5 केजि थान्दै दिनैसो फार्स्ट जिरनायनो आं मोनथिया माखौ थान्दै मान्दै होनो सायथ'दों दे थिखोदो दे आदौ सेरसेयाव एथ' बुरजा गोलैयो गाखोयो आयौ मानिथ' दरजों होखो बिदि जायो नामा हा गाबोन रानगोन ए रानलायलायो बिसोर बाराखौ होगोन नांगौबा 1 केजी में इतना उठता है केजी में 400 ना मा होनो केजियाव 400 दा 1 किलो 400 जाबाय दे हर दोनहरलाय माबेसे गाखोनो सानथारनां दे नै आधा केजियाव माबेसे गाखोयो सानदोनो बिथाङा सानदो दे मामा गाखोबाय बेयाव 140 कादासे लाबो बावबाय बावहाय सेरनै मोनबावगोन सेरनै ओइ मोनायाव सिन्थाय जिरबाय गाबोन बाजाराव लांनो बे आदा बै आइ बिखुनजो बै बेवाइ नैबे बेवाइनि गार्लफ्रेन्ड नंगौ नै बेस्राफोर फिथोब थोबबाय बख' जाबाय मा जाखो एथ' खस्थ' फिथोब